बर' हिन्जावफ्रा गावनि न'खरखौ मानो गारना खारो? जोंनि बर' हिन्जावफ्रा बांसिन फुंनि बेलानि मबाइल दामि दामि बायनानै गावनि हौवाया दिल्ली मुम्बाइ जायगायाव खामानि मावनानै थाखा फैसा सोना हरो, दामि दामि मबाइल नायनानै सोरजोंबा रं नाम्बार जायो, सोरजोंबा मारवाली बिहारि, सोरबा बांगाल जुंगालफोरजों बिथांमोना गोदै गोदै रावाव गोजावनानै खारफानो बायथा जायो। दिनैनि दिनाव मारवाड़ी, बिहारि, बांगाल बिसोरजोंहाय बर'फ्रा मानो बांसिन खारो? बिनि जाहोना मा? बिनि जाहोना जाहैबाय जोंनि जन्म जायैनि सिगां बिहारनिफ्राय जोंनि ओनसोलाव बेफार फालांगि मावनो थाफैनाय, साख्रि मावफैनाय अनेक दं। नाथाय जोंनि बर' जायफोर साख्रियाल, दा आं बुंनोसै सुंद'यै, आंनि बिमाय असेयानो नेपालि हिन्जाव लानानै नेपाल देशआव रायजो जाबाय। जोंनि बर' मानसिया जि जायगायाव गुबुन हिन्जावखौ लायो बे जायगायावनो रायजो जायो। नाथाय बिहारि मारवालिफ्रा गावनि जायगाखौ मालाबाबो गारनो हाया। थाखा फैसा आरजिनानै बिथांमोना गावनि जायगायावनो करोड़ करोड़ थाखा दैथायहरगासिनो दं। दा बिनि समाव मा बुंनांगोन, जोंनि जन्मनि सिगां बिथांमोना, जों दा 40 इयार्स हाबबाय, बा 40 बोसोरनि सिगांनो मारवाली बिहारिफ्रा दंफैखायो। दा बिथांमोना गावनि दखानाव, गावनि माखासे बेफार फालांगियाव, सोरबा हिन्जावानो जा सोरबा हौवायानो जा, बिथांमोनखौ गोदै गोदै राव बुंनायाव बिथांमोना जोबोद एक्सपार्ट। जोंनि बर' सेंग्रायानो जा बोरायानो जा, सोरबा जोंनि बर' मानसिफ्रा गावनि हिन्जावखौ माबोरै अननांगौ, गावनि रायजो राजाफोरजों माबोरै गोरोबनांगौ गोदै राव गैया। आसुनि समाव सारनायाव आर्मि पुलिसफोरजों हुख्राव हुख्राव राव बुंनायाव मोनसे अयभाग जालांबाय। बिनि समाव सारनायाव मोनसे अयभाग जालांबाय, बिलसिनि समाव सारनायाव मोनसे अयभाग जालांबाय। जोंनि बर' मानसिनि रावानो गिदिर राव, गोदै राव गैया। बे खारनायाव समाज आरो रायजोनिबो गोरोन्थि दं नामा? रायजो राजाफोरनि जोबोद गोरोन्थि। मानो होनोबा जाय गामियाव समाज दङबा समाजाव नेमखान्थि थायो। सोरबा माबाया खृष्टान मानसिया देवबार माबा मोनसे बारायफ्राव जेनेबा बेबायदिनो आर'ज गाबो, नङा होमबा? बा बाथौफ्राबो मंगलबार सुनिबार आर'ज गाबो, ब्रह्मफ्राबो अमाबैसा पुर्णिमा आर'ज गाबो। बेबायदि समाव मा सावरायो, नङा होमबा? दिनै आं धर्मनि सायाव फंनैसो बुंबाबो गोरोन्थि बुजिनो हागौ। नाथाय गाव गावनि जिखुनु जाया धर्मनि बेलायाव सप्ताहि सोरबाया दैलिक धर्मनि जिरायसालियाव जिरायनानै सावरायलायो। बेबायदि समाव जाय हौवाफ्रा गावनि हिन्जावखौ, गावनि गथ'खौ रायजो दंखायो, न'खर दंखायो होननानै गुबुन गुबुन जायगायाव थांना थायो, बेबायदि समाव जों दिनै नुयो सोरनिबा हिन्जावखौ बुजायनांगौनि दायथ'आ समाजनि थाबाय, धर्मनि सायाव थाबाय, नङा होमबा? दा जों दिनै खोनायो सोरबा बाथौ सिबियारिफ्रा, सोरबा ब्रह्म सिबियारिफ्रा, सोरबा खृष्टान सिबियारिफ्रा जोबनाय लोगो लोगो गिर्जानिफ्राय, बाथौ सिबिसालिनिफ्राय, ब्रह्म बे मन्दिरनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो बिथांमोना जुमाय लोंनायनि मुखुब जायो, नङा होमबा? दा बिथांमोनखौ सोरबाया बुजायनांगौनि दायथ'आ दंना गैया? बिनि थाखायनो समाजनावबो दं आरो जाय खारग्रा न'खरनि बिनि सायावबो दायथ'आ दं। गावनि हिन्जावा अबेबा ब्रह्म मन्दिराव थांनो थाङाखै, बाथौ थानसालियाव थांनो थाङाखै, सोरबा खृष्टान मानसिया गावनि गिर्जायाव थांनो थाङाखै, बेफोरखौबो गावनि हौवा, गावनि न'खरा एसे उदिस लानांगौनि दायथ'आ गाव गावनावबो दं आरो। खुलुमबाय आंनि चेनेलनि नायगिरि गेदेमा रायजो राजा। दिनै जोङो न'खर गावस्रानाय, बांगाल, बिहारि, मारवाली गावनि हौवाखौ गारनानै मानो थाखाय गले गले खारदों? देरहासार इस्लारिखौ आंनि चेनेलाव आं बरायना लाग्रोबाय। देरहासार इस्लारिनाव आं सोङो, मानो थाखाय सोरबा गावनि न'खरनि थाखाय, गावनि गथ' गथायखौ फोरोंनो थाखाय, न'खरनि जेंनानि थाखाय बेंगालर गुबुन गुबुन जायगायाव हौवाया खामानि मावनो थाङो, नाथाय साननैसोनि उनाव गावनि हिन्जावखौ खारनायसो खोनायो? बिनि सायाव मा बुङो? बियो गिबियावनो आङो बेखौसो बुंनो सानो, माने बेखौ जुदि जोङो स्टाडि खालामनानै नायोब्ला गुबुन गुबुन रोखोमैहाय जोङो हमदांना मोनो आरो। नाथाय बिनि गुदियावहाय ओनसोलनि जे थासारि, जे बबेबा मोनसे गामिनि नियम निथि आरो रुल्स एन्ड रेगुलेसन, नैबेफोरो दिनैनि दिनाव जोंनियावहाय गैलिया। जेब्ला जों उन्दै सममोन बे समावहाय माबायदि जायोमोन, माने बबेयावबा सोरजोंबा गोसोथोलायनाय खोनायोबानो
जुदि एसे बबेयावबा बेरायहैनाय खोनायोब्लानो माने रायजोआ बिसार खालामोमोन। किन्तु दिनैनि दिनावहाय जोङो बेफोरखौ नुनो मोनलिया, ससियेल मिडियानि जुगाव फैबाय आरो जोंनियावहाय मोनसे ओरैबायदि थासारि फैबाय जे जोङो बबेबा मोनसे न'खरा बबेबा मोनसे न'खरखौ सापर्ट खालामफानाय बेबायदि पजिसनावबो जोंनि नैबे ओनसोलफोराव गैलिया आरोखि। बेनिखायनो आं बांसिन नुहुरदों समाजनि माखासे गोख्रोंथि गैयिनि थाखाय, लोरबांथिनि थाखाय बेफोर गासिबो जाबोगासिनो दङ आरो बांसिन जालांनोबो मोनसे सम्भावना दङ आरो। गेदेरमा दैदेनगिरिफोरनिबो एसे गोरोन्थि दं नामा? बेथ' जुदि जोङो साननानै नायोब्ला नुहुरोबो, माने गेदेरमा दैदेनगिरिफोरानो माखासे समाव भुल लामाखौबो दिन्थियो। माने दा नोंथाङा दहायनि समाव बुंदोंमोन गुबुन जाथिफोरजोंहाय हाबा जानाय मानाय, दा जोङो फ्राय भाग माखासे दैदेनगिरिफोरनि माखासे बेकग्राउन्डफोराव जुदि जोङो हाबनानै नायोब्ला निसय बेनो आरोखि। दा जोंनियावहाय माबायदि जालांदों, सोरबा माबा मोनसे कम्पिटिसन गेलेनो थांब्लाबो बिनि एगेन्स्टआवहाय जोङो गसंनो गोनां जादों आरोखि। खारन जोङो सम्पतिखौ खामायना होयो ओमफ्राय बियो गुबुनजोंसो थाङो आरोखि। जोंनि बर'नियावहाय माने सम्पतियानो थाया। जेनेबा माबा मोनसे एजुकेटेड जाहैबाय, डक्टर जाबाय बा बबेबा स्पर्ट्स मोसानाय बेफ्राव जुदि लाइफखौ सेटेल जानो खालामनो हाब्लाबो माने बै खारननि थाखायनो गुबुनजों थांनायनि जाहोनावनो दिनै सापर्ट होलायनोबो गोसो जाला आरोखि। खिन्थु गुदियाव साननानै नायोब्ला दैदेनगिरिफोरनिबो भुल दङ। माने बबेबा मोनसे न'खरा खारोब्ला रिपर्ट होयोब्लाबो बिनि सायाव रेसपन्स गैलिया। खारन फ्राय भागानो पलिटिक्सजोंहाय इनभल्भ थानायनि जाहोनाव बे खामानिफोरखौहाय दिनैनि दिनाव मावनो हाला, आं बेखौसो नुहुरो आरोखि। गारबोनाय समाव एक्सन टिभिफ्रा हिन्दी फिल्म नायोबा बन्द' खालायदोंमोन। दिनैनि समाव जोंनि बर' हारिनि गेजेराव बांसिनै रं नाम्बार आरो माखासे फेसबुकजों लोगो जानानै अनेक माखासे मबाइलनि थ्रुयैनो जोंनि माखासे न'खर थाखानाय सोरबा हिन्जाव सोरबा हौवाफ्रा बेबायदिनो माने सिलिंखार जादों। दा गारबोनाय समाव एक्सन टिभिफ्रा हिन्दी फिल्म बन्द' खालायनायनि सायाव बबे खामानिया मोजां जादों आरो दिनैनि समाव जोंनि बर' समाजनि गेजेराव मबाइल गिदिर लानायखौ जुदि बन्द' खालायनो हायोबा सोरजोंबा खारनाय, सोरजोंबा रं नाम्बार जानाय बेफोरो एसे खम जागोन नामा? एक्सुवेलि बे फिल्मनि सायावहाय बन्द' खालामनाय मानाया बै समाव जाबोबाय। ओमफ्राय बे समावहाय मोनसे जाथिनि सेन्टिमेन्ट जोंनियाव दङमोन। माने गुबुन रावनि सायावहाय जोंहा रागा जोंनाय दङमोन। खारन जोंबो मोनसे भारतनि थागिबिब्लाबो माने जोंनो जे मोनथाय होआखै, माने जोंखौहाय माने गुबुननि मा होनना बुंनांगौ जाखो बेखौ बर' भाषायाव लेट खायदा लानानै फैनाय, माने गुबुननि खांनो लानानै फैनाय, नैबेबायदि नोजोरजों जोंखौ नायबोदोंमोन। नैबेयावहाय जोंनि बर' हारिया निस्सय रागा जोंनाय दङमोन गुबुन भाषानि सायावहाय, बेनिखाय बेन खालामबोबाय। ओमफ्राय वान नाम्बार बेनोमोन, बै समावहाय जोंनियाव मबाइल लानो मोनामोन। माने बेयो 2003निफ्राय 9सिमहालागै केपेडला सफैदों, 12निफ्राय जोंनियावहाय स्मार्टफन फैदों आरोखि। दा नैबे फन फैनाय लगे लगे जोंनि मानसिफ्राथ' बै समावनो आपग्रेड नंखायामोन नालाय, माने जोंनि मानसिफ्रा जौगानाय गैयामोन आरो मबाइलनि सायावहाय एसेबां बुजिनो हानाय, मबाइलनिफ्राय माबायदि थानांगौ बेखौ जोंनि मानसिफ्रा रोङामोन। खिन्थु दिनैनि दिनावहाय हठाৎ करे बेखौ दांफैनो मोननाय लगे लगे मा जाबाय, ओरैबायदि माने समाव भाइरेल जायो, समाव गाज्रि रिल्स बानायो, गाज्रि भिडिअ बानायो। दिनैहाय जोंनि समाजनि थासारिखौ टटेलि गुबुंले बानायबाय आरोखि। दा बेखौथ' जों बेनबो खालामनो हाला दिनैनि दिनावहाय। खारन बै समावहाय जोङो जेखौ सानो बेखौ मानो मावनो हायोमोन होनोब्ला बै समावहाय हाथियार दैग्रा मानसिफोर दङमोन। जुदि बिथांमोननि बेरेखा मावोब्ला माने साजा होयोमोन। बिनि गेजेरजोंहाय माखासे समाजनि ओनसोलनि थासारियाबो मोनसे स्ट्रं मोनसे थासारियाव फैयोमोन आरोखि। खिन्थु दिनैनि दिनावहाय जे जोङो नुनो मोनदों, जोङो मबाइलखौसो बाहायनांगौ, खिन्थु मबाइलजों जों उल्था इउज खालामजादों आरोखि। आंनि साइडनिफ्राय आं बेखौसो नुहुरदों। गावनि हौवा थासेयाव गुबुन हौवाजों थांनानै मा गोजोननाय थायो? गावनि हौवा थासेयाव गुबुन हौवाजों थाङोब्ला बेवहाय जेबो गोजोननाय गैया। माने बियो
सानसे साननैनि थाखाय बिजों रंजाहैनो हागोन खिन्थु निस्सय सानसेनि समावहाय दावरावआ फैखागोन आरोखि माने बियो गावनि अरिजिनेल गुदि हौवाखौहाय जुदि गारनानै बियो थांबायब्ला बा हिनजावखौ बियो गारनानै थांबायब्ला बिनियावहाय मोनसे माने सानसेनि समाव बेबायदि सम सफैगोन जे बै समखौहाय बियो गोसोखांफिननोबो गोनां जानो हागौ आरोखि हाजारखि गोजानाव थां सानसे साननै गावनि मोदोम थासान्दि देहा थासान्दियावहाय रंजानो हागोन खिन्थु बै समावहाय बेफोर गासैखौबो गोसोखांहैनायनि मोनसे समबो फैगोन आरोखि आं बेखौसो नुहुरो जों दिनैनि समाव नुदों सोरबा मारवारि बिहारि गुबुन हारिनि दखानाव हाबनाय लोगो लोगो सानसेनि समावनो बर' हिन्जावफ्रा गोजावो बर' दखानफ्राव हाबोबा बर' दखाननि रावफ्रा गोदै नंगौना नङा आरो गुबुन हारिफोरनि खुगानि रावा गोदै नंगौना नङा दा बेनि सायाव मा बुङो दा बेनो माने गुबुनखौहाय जोंनि मानसिफ्रा बांसिन बोजबनो सेस्था खालामो आरो खस्थ'बो मोनबाय बुथार जाबायबो माने बिसोरो ओरैबायदि मुहिनि गोनां रायलायो माने हिनजावफ्रा खनसेनो माने सेस जाखागोन आरो माने खनसेनो गोसोफोरखौ बायहोखागोन दा जोंथ' गोबां नुयो नोङो साननानै नाय गुवाहाटिफ्रावनो गोबां अनलि फर सोरनिबा दखानाव हाबहैनांगौ नङा बर'नि दखानावनो अनेक हाबहैग्रा दङ हाबनानैहाय बेजों इन्ट्रेस्ट लाग्रा माग्रा बहुद दङ बेजोंहाय जोंनि मानसिफोरनि रायज्लायनाय माखासे एक्टिभिटिसफोरखौ नायोब्ला माने एकदमबारे माबा मोनसे जाहैनायनि लाइनखौहाय जोङो नुखायो आरोखि बिदिखायनो आं सानो जाहैबाय जों माने खुद गावखौ आंगोआ आंगोखा होननानैहाय जोङो साननानै लानायासो मोजां माने गुबुननि सायावहाय जोङो माब्लाबा भरसा खालामनाङा बिनि थाखायनो दिनै जोंनियाव गोबां थैनाय मानाय बेफोर गोबां दिनै सोमजिबोनायखौ जोङो नुनो मोनदों खिन्थु दिनैसिमावबो जे बुजिनो मोना एसे अननाय होनायावनो जे गोदाव सोराव जायो दिनै अननाय होनानैहाय माने अननायखौ लाफिननो रोङियावबो गोबां मानसिफ्रा नस्थ' जादों दा जोंथ' माखासे केसफ्राव जों बेफोरावहाय अनेक जोंनियाव रिपर्ट फैयोना सोरबा फाइनान्सआव मबाइल लाजादोंनो मा लाजादोंनो दा सुखायनांबाय थादों सोर बर' हिन्जावफ्रा मानि थाखाय जादों गावनो खुद बुजिनांगौ माने आं गुबुनजोंहाय थांनानैहाय माने बेबायदि बेजोंहाय दसे सम सोमोन्दो लानायनि गेजेरजों आं दिनै भुगिनो गोनां जाबाय बिनि साजाया बेनो आंथ' डाइरेक्ट बेखौसो बुजियो आरोखि बेबायदि हाजारथा दङ सोरबा गारि फाइनान्स लाजादों बर' हिन्जावनि नामाव सोरबा मबाइल फाइनान्स लाजादों गुबुन गुबुन रिपर्टफोर आदा मोननानैथ' मिथिगौ नोंथांनियाव निस्सय बे रिपर्टआ फैयो दा बिनि साजाया नैबेनो आरोखि आरो लोगोसे जोंनि बर' मानसिया सोरबा थिखादार दं सोरबा बिजनेस आवला दं दा जोङो नोंनि खाथियावनो जों बुंबाय नोंसिनि गामिनिफ्राय क'क्राझाराव गय बेफारिखौ लोगो हमनो थाङोबा बियो 1 घन्टानि बा 2 घन्टानि खामानि नाथाय बे बेफारिखौ लोगो हमनो थांनायाव सानसेनि समखौ हगारो नाथाय जों नुयो बांसिनै गुवाहाटियाव थानाय सोरबा बिहारि मारवालिया गावनि बिजनेसनि थाखाय नगाव तेजपुर उदालगुरि दिखियाजुलि अबेबा बङाइगाव सानसेनो गिदिंनानै आरो गावनि न'आवनो हाबफैफिनो अब्ला जोंनि बर' मानसिया सोरबा थिखादाराबो गुवाहाटियाव माबा मोनसे खामानिनि थाखाय क'क्राझारनिफ्राय फैबाय बे सप्तासेनि थाखाय बे थालाङो दा बेफोराव माबा मोनसे गोरोन्थिफोर जादों नामा गोरोन्थियाथ' निस्सय गोरोन्थिया जाखायो आरो बांसिन फ्राय बाहाग बेबायदि गिदिर गोलाव मानसि धोनि मानसिफोरनि न'खरा एसेबां हाइफाइ जाया आरोखि माने थाखा फैसा हिसाबै बिनि न'खरा बहुत हाइफाइ खिन्थु सोलिनाय माने गोरोबनानै थानाय बियो हाइफाइ नङा आरोखि दा निस्सय बियो सैथो बाथ्राखा फैयो थाफैयो आरो माखासे समफोराव निस्सय हमजाबायोबो बबेबा जायगायावहाय जोङो नुनो मोनो ससियेल मिडियायाव माब्लाबानि समावहाय आरो बिथोरावहाय बेबायदि गोबांथार खामानिफोरबो जायो दा बेफोरखौ गासिबो लिग आउट जाजोबा माखासे बुजा बुजिनि गेजेरजोंहाय समाधानबो जाद्लायलायो दा बुस्थुआ जाहैबाय जोंनि बर'आ जुदि जौगानोब्ला आं बुङो माने जोंनियावहाय 1000 करोड़नि मालिक नांगौ जोंनि बर'नि गेजेरावहाय 500 कौटि 1000 कौटिनि मालिकानो दिनैसिमाव जोंनि बर'नि गेजेराव गैया जुदि 1000 करोड़ 500 करोड़नि जुदि मोनसे जाथियावहाय मालिक थायोब्ला माने जोंनियाव गोग्गानाय थायो आरो प्रटेक्शनबो जोङो मोननो हायो माब्रैनि थाखाय होनना बुङोब्ला
हरखाबै दिनै जोंनि BTC आवहाय बबेबा मोनसे दैबाना जाबाय मा जाबाय रिलिफ फान्डआवहाय हरनो थाखाय सरकारनि प्रसेसा लं प्रसेस नैबेयावहाय सरकारा इमिडियेटलि सोरनियावबा लाथ'नानै हरनाय मानाय बेफोरबायदिया जानो मोननांगौ आरोखि खिन्थु जोंनि दिनैनि सरकारा गुबुननियावसो आथिं मानो हमहरनो गोनां जायो बेनो जाहैबाय जोंनियाव धोनि मानसि गैया खिन्थु 17 बोसोर सरकार थाबोसेयावबो आरो दिनै 4 बोसोर बारबाय 20 इयार्स एबा जोंनियावहाय दिनै सरकार दानो थांगासिनो दङ BTC-आ एकर्ड जानानैहाय थाखायाबो फैयाखै नङा फैदों हाजार हाजार कोटि थाखा फैदों बै समावहाय बर'फोराबो गोबां थिखा मावबोनो मोनदों नाथाय दिनैसिमाव मानो हाजार कोटिनि मालिक जायाखै बे जायैनि जाहोनानो जाहैबाय बेनो नोंथाङा जे बुंदों सप्तासे गाहाम रिटार्न थांफिननो रोङा बे सप्तासेयाव बेहा बेसेबां खरसा थांदों बे बिसो मिथिगौ आरो जायजोंहाय बेयाव खरसा थांदों बै मानसियाबो जे थिना लानो रोङा नै बेनो आरोखि बिनि जाहोनफोरा गासिबो नै बेनो आरोखि दा जोबथारनायाव फंसे बाथ्राखौ आङो आरो सोंलु खालायबावो जोंनि बर' सोरबा साख्रियाल सोरबा ठिकादार सोरबा माहाजोन मानसि सोरबा पलिटिकेल लिडार बिथांमोना गुबुन हारिनि अबेबा बैसागुनो माबा मोनसे फांसन बा बिसोरो 50,000निफ्राय 1 लाख 2 लाखसिम एककालीन बिसोर ओरैनो अनुदान होयो नाथाय जोंनि बर' मानसिया गुबुन हारिनि खाथियाव थाङोबा आर'नाइ सोयो माने माखासे बर'नि कालसारखौ लानानै सोरबा गुबुन हारिनि गेदेरमाफोरनि खाथियाव थाङो अब्ला बिथांमोना 1,500 थाखाखौनो हरनो थान जायो दा आर'नाइनि दामानो जुदि 500 थाखाबा नङा होमबा 1,000 हरोबा बेसेबां लाब जाखो नाथाय जोंनि बर' लिडारफ्रा गावनि मानसिया बैसागु सोरबाया बोसोरसेयाव ख्रिस्टमास फालिनो थाखाय गुबुन गुबुन धर्मनि फालिनो थाखाय सोरबा बर' ठिकादारनाव थाङोबा सोरबा बर' माहाजोनाव थाङोबा सोरबा बर' साख्रियालनाव थाङोबा बिथांमोना गावजों गाव हरलायनो अनेक थान जायो दा गुबुन हारिया बिहु गामसाखौ लानानै जुदि गोदोनायाव सोयोबानो बिथांमोना 50,000निफ्राय 1 लाखसिम हरो बिनि डिफारेन्सआ मा दं बिनि डिफारेन्सआ जाहैबाय माने गुबुन जाथिफोरा बिसिनियाव मोनसे सेन्टिमेन्ट दङ हारि हारिमु आरो कालसारजोंहाय बिथांमोना बहुद सोमोन्दो दङ आरो बिसोरो गावसिनि हारिमु कालसारखौहाय बिराद अननाय दं आरोखि किन्तु जोंनि बर'नि गेजेरावब्ला नोंथां बुंनाया सैथोखा जे गावनि हारि कालसारखौहाय जुदि अनोब्ला निश्चय बे आर'नाइ सोजानाय लगे लगेनो बबेबा बैसागु फांसननि थाखाय बबेबा ख्रिस्टमास सेलेब्रेशननि थाखाय बा बबेबा मोनसे खामानिनि थाखाय बेखौहाय हरनायनि मोनसे सेन्टिमेन्टआ थानांगौ आरोखि आरो बै प्रग्रामावहाय आङो बेसेबांसिम हरोब्ला बिसिनि केपासिटिखौ आङो फुलफिल खालामनो हागोन नैबेखौबो बिथांमोना आइडिया खालामनानै हरनो हानांगौ आरोखि खारन बिसोरो BTC-नि जेसेबांनाखि सेंसन स्किमफोर फैयो गासिबो थाखाखौथ' बिसोरथ' मावना मोनजायो नाथाय जोङो बेफोरखौ जुदि साननानै नायोब्ला दुखु मोनलायना लाब गैया सोरबाया हरग्रा दं गासैनिबो गेजेराव सासे सानैसोआ हरग्रा दं आरोखि आं बिथांमोनखौ बुङाखै किन्तु बैसोरखौसो आं बुंनाय जादों बिथांमोननियाव मोनसे कालसार आरो हारिमु आरो जाथिनि बेवहाय जेबो बिसिनियावहाय गोसोआवहाय सेन्टिमेन्ट गैया आरो जाथि होननानै बुङोब्ला जोंनि गोसोआवहाय मोनसे गोजांस्रिउ मोनसे थासारिया फैयो नै बैफोरबायदि मानसिनावहाय बेबायदिया फैया आरोखि बेनिखायनो बिथांमोना बेबायदि हरनाय मानाय बेफोरावहाय खुनु इन्ट्रेस्ट गैया बरंस नोङो जुदि बेबायदि थाङोब्ला रायजाहरनोबो हागौ आरोखि ओरैनो जोंनि खोनाफा माफा खोनानायाव गुबुन हारिनो बांसिनै हरो गावनि जाथिनि माने बेथ' 100% बेथ' 100% माने गुबुन जाथिजोंहाय माने गियोसोना मायोसो गुबुन जातिफोरजोंहाय थाफायोब्ला जोङो बेबायदि बिजनेसाव जों प्रफिट खालामनो हागोन मागोन बेबायदि सानना बिसोर हरो जानांगौ किन्तु बेनिफ्राय बांसिनसो खहा दिनै खालामजायो हिसाब गैयै थगायजायो माथो 15 लाख 20 लाख 25 लाख कौटिसिम थगायजानाय गुबुन जातिफोरजों अनेक रेकर्ड दङ बेसेबां रेकर्ड नायनो लास्टआवहाय मा जागोन बिसोरो थाङै थुङै नैबे बिबायारि जे जाति हारिनि थाखाय बिनो थांदों नै बिसिनावनो बिसोरो उल्था खावलायहरफिननो गोनां जायो आरोखि दा जोंनियावथ' बेफोरबायदि रिपर्टआ फैया नङा बोसोराव खनसे खननैया
मेक्सिमाम फैखायो सोरबा बिजनेसमेन सोरबा थिकादार फिसा फिसौ कन्ट्रेक्ट मावनानै थानाय बेफोर थाखा थगायजानाय रिपर्टआ जोंनियाव एकदमबारे 100% फैखायो आरो मैया दाखालि समाव जों प्रमिला रानी आब' आरो माखासे गेदेरमा दैदेनगिरिफ्रा मेडिकेलनि लानानै मोनसे धरना लानो गोनां जादों नाथाय बिफा उपेन्द्र ब्रह्मआ गावनि जायगाखौ गारनानै गुबुन जायगायाव ट्रिटमेन्ट लानायाव माबाफोर उसुबिदा जानानै खैफोद जानो गोनां जादों नामा गावनि हारिनि डक्टर गैयै गावनि जायगायाव मेडिकेल गैयै आरो जोङो गारबोनाय समाव हारसाफोरजों गाग्लोबजानायाव दावहायाव थैयाखैबाबो बेमार जानानै डक्टरजों नायजानो मोनासै मुलि जानो मोजां मोनासै बेफोराव आलाय सिलाय बेमार जानानै थैनो गोनां जादों बे दावहायावनो थैनाय नङा होमबा दा दिनैनि समाव क'क्राझार बायदियाव गावनिनो थाखानाय मेडिकेलखौ गावनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा जुदि बेमार नायजानो जन्थ्रफ्रा जुदि गैयाबा गुवाहाटि बायदियाव फैनानै तेजपुर बायदियाव फैनानै दिल्ली बायदियाव जुदि थांनानै ट्रिटमेन्ट लानो गोनां जायोबा बेसेबां खस्थ' जायो दा बिनि सायाव मा बुंगोन दा जोंनियावहाय थाखानाय बुस्थुखौनो सिफायफिननो नागिरदों बहुद बाहाना बानायदों सरकार माने सरकाराव थायोब्ला पावाराव थायोब्ला बाहाना बानायनायावहाय बहुद स्मार्ट जायो दा जोंनियावहाय बिसिनि रुलिं गभर्नमेन्टनि बाहाना बानायनाय बायदिब्ला खाथियावनो मेडिकेल कलेज दंसै मेडिकेल कलेजनि खाथि खालायाव हस्पिटाल थानो मोना नैबे बाहानाजोंहाय बे बुस्थुखौ सिफायनो नागिरदों नाथाय बै हस्पिटालाव दे मा काहानि दं बेखौबो बिथांमोना अलरेडि बुजिखागौ किन्तु बुजिसेयावबो दे बिथांमोना बुजियै बायदि खालामदों बियो खुब दुखुनांथाव आरो लाजिनांथावबो आरो बेखौ बोखारनो नागिरदों बे बोखारनायनि सायाव आंहाबो खुब दुखु दङ दा बाहेरायावहाय ट्रिटमेन्ट लाहैनाय आरो गावनियावहाय ट्रिटमेन्ट लानायनि बहुत डिफारेन्स दं हायोब्ला जोङो हस्पिटालखौ गुबुन गुबुन माने हस्पिटालफोरखौसो जोङो लाबोनो सेस्था खालामनांगौ नाथाय थाखानाय हस्पिटालखौ जे जोङो फोजोबना लानांगौ बे नङा दा उपेन्द्रनाथ ब्रह्म सारनि जे जिउ बावहैनाय बे जिउ बावहैनाया बियो गावनि खाफालनि खोथा हयथ'बा माबा मोनसे बानायजादों बानायजायाखै बियो इसोरनि सायावसो इसोरा निसय मोनथिगौ जानांगौ दा बुस्थुआ जाहैबाय जोङो हस्पिटालखौ जोंनो नांगौ आरो सरकारि हस्पिटाल थायोब्ला जोंहा गोबां रेहाय जायो आङो मोनथिगौ सरकारि आंबो लाब खालामनाय मानसि सरकारि हस्पिटालाव सानै गथ' आं जोनोम होबाय आंनि सानै गथ'आबो आङो गभर्नमेन्ट हस्पिटालाव फैदों आरो गभर्नमेन्ट हस्पिटालावनो आङो ट्रिटमेन्ट लानानैहाय आरो गथ'खौ जोनोम होनानै आङो उल्थासो फैसा मोनलांदों बै समाव उल्थासो फैसा मोनलांदों ओमफ्राय दिनै जोंनियावहाय अपारेशन खालामोब्लाबो गथ' जोनोम होनायफ्राव दिनै 350-आवनो जायो जुदि नोङो प्राइभेट हस्पिटालफ्राव जुदि जोङो लांनो गोनां जायोब्ला गैयाब्लाबो नोङो 50-60 हाजार 80 हाजारखौनो दोन आरो गुबुन गुबुन दङब्लाथ' लाखनि गोजौआव आरोखि दा नैबे हस्पिटालखौ जे बोखारनो नागिरदों बेयाव क'क्राझार जिल्लानि माने गासैबो रायजो राजाया दुखु मोनखागोन बेयाव 100% बिनिखायनो आंनि खावलायनाया बिसोर आं रिकुवेस्ट खालामो माने जि गभर्नमेन्ट हस्पिटालखौ जोङो मोनबाय बे हस्पिटालखौ जोङो खोमानानै लाफिननो नाङा खारन बेवहाय गोनां गिदिरनि थाखाय बेखौ बानायनाय जायाखै गैयिफोरनि थाखायसो गैयिफ्रा दिनै ट्रिटमेन्ट खालामनो लाख थाखा बिसिनाव गैया दिनै सरकारि हस्पिटालाव माखासे बेमारफोरखौ जेरै टिबि बेमार फ्रि ट्रिटमेन्ट हामखायो दा बेफोरबायदि टिबि बेमार माबा माबि आजिखालि बहुद जायो बेफोरो दिनै फ्रि ट्रिटमेन्ट मोननो दिनै बै थाखा गैयि मानसिफ्रा बेयावनो थांनानै थानांगौ जायो दा बेनिखायनो बेखौ फोजोबनायनिफ्राय माने लाखिनानै दोननायावसो जोङो साबसिन खालामनांगौ आरो बेखौ समायना मोनसे पजिशनावसो लाबोनांगौ खिन्थु जोङो फोजोबनायावब्ला बेवहाय सोमावसारनायाव नोंथाङाबो आंबो जों बयबो बाहागोसो लानांगोन आरोखि सरकारा जेसेबांनाखि बाहाना बानाया मानो जों बेखौ गनायथि होनो हाया आरोखि बेनो थेंक इउ बेफोर मेडिकेलफोरनि जेंनानि सायाव जोंनि बर' माहारिनि फरायसा आफादा स्ट्रङै माथो होनांगौना होनाङा बेथ' 100% रावखौ बिसोरो बाथ्राखौ होनांगौ आरो प्रेसार होनांगौ नाथाय दिनैनि दिनाव जोङो फरायसा आफादफोरखौ जेरैबायदि नुदों गाज्रि मोननो नाङा जेखौ नुदों बेखौ बुंखागोन माने फरायसा आफादफोरा दिनै राजनितिकआव डाइरेक्टलि इनभल्भ जानानै दङ
बेबायदि डाइरेक्टलि बबेबा मोनसे राजनितियावहाय बबेबा मोनसे आफादा डाइरेक्ट इनभल्भ जायोबा माने बियो सिनस्रि बायनाय मोनसे जाथि होनना बुंजायो। दा जोंनि बयनिख्रुइ देरसिन जाथि गसंथानायनि आफादानो जाहैबाय आबसु। दा बे आबसुआनो राजनितियाव हाबनाय लगे लगेनो बिथांमोना राजनितिनि बाथ्रा बुंनो गोनां जाबाय। दिनै राजनितिनि एगेन्स्टआवहाय जुदि बाथ्रा बुङोब्ला निश्चय बिथांमोननियावहाय माबा मोनसे खमि जाहैगोन आरो बै बबेबा मोनसे जायगायावहाय राजनितिया गोहोम खोख्लैबाय, गोहोम खोख्लैनाय लगे लगे राजनितिखौ जुदि बिथांमोना ब्लेम होयोब्ला निश्चय माबा मोनसे जागोन आरोखि, माबा मोनसे उसुबिदायावहाय गोग्लैहैगोन। बिनिखायनो बिथांमोना जेबो बुंनो हाया। ओमफ्राय खिन्थु जोंनि बायदिब्ला बिथांमोना एकदमबारे गसंथाथारनांगौ। जुदि बबेबा मोनसे रिजर्टनि थाखाय रंजानाय मानायखौ गसंनो हादोंब्ला बै मोनसे सावस्रि बिफान जे देहा फाहामथाय बिफान बेखौ बोखारनायाव मानो सोमावसारनो हाया नै बिसोर सोंथि जानानै दङ। दा बिसिनि अपोजिसन पार्टिया जुदि रुलिं गभर्नमेन्टआव फैना बेखौ बोखारनो नागिरोब्ला बिसिनि धरनाया माने बै क'क्राझाराव बुंजोबगोन आरोखि। दा नैबेयावहाय बहुद साननो गोनां, सोरबाया गाज्रिबो मोननो हागौ, खिन्थु सैथो बाथ्राया नैबेबायदि आंनि बुजिनायाव आरोखि, आंनि थौले मेलेमनिफ्राय। आरो जोंनि खोनानो मोननाय मथे क'क्राझार बायदियाव बर'नि डक्टर फरायनाय अनेक दं आरो थाखा फैसा गोनां मानसिबो दं। दा आंनिफ्राय नोंथांनिसिम आङो मोनसे सोंलु खालामो। नोंबो गुफुर हालामाव बेरायनानै नुबाय। अरुणाचल आरो गुफुरनि सिमाया खोब माने सिमासे आरो थांलाय फैलाय माखासे ट्रिटमेन्टनि, माखासे बेफार फालांगिनि जोबोद मोजां। दा अरुणाचलनि माखासे बेमारिफोरखौ गुवाहाटियाव लाबोनो गोनां जायो आरो गुफुर हालामनिफ्रायबो तेजपुर, गुवाहाटि बेबायदियाव लाबोनो गोनां जायो। दा जायफोर थाखा गोनां मानसि, जोंनि खोनानो मोननाय मथे खोब आसामाव बा गुबुन गुबुन जायगायाव प्राइभेटआवसो बांसिन मानसिखौ बेमारि मानसिफोरखौ ट्रिटमेन्ट खालायो। दा थाखा गोनां मानसिफ्रा गुफुर हालामाव सोरबा बर'नि डक्टर फरायनाय, सोरबा थाखा फैसा गोनाङा गुफुर आरो अरुणाचलनि सिमायाव प्राइभेट मेडिकेल खालायोबा बेहाय मोजां जागोन नामा? बियो 100%। आङो दहाय मानि थाखाय बुंबोदोंमोन 1000 crore जोंनियाव मालिक नांगौ, अब्ला जोङो मददखौ मोननो हायो होननानै आं बुंबोनाय जादोंमोन। बेनो जाहैबाय बैफोर जायगायावहाय बेफोरबायदि हस्पिटालखौ जुदि फसंना होयोब्ला बै मालिकफोरा प्लास बेजों लोगोसे गभर्नमेन्ट, दिनै रुलिं गभर्नमेन्टआव जेन'बा गभर्नमेन्टनि थ्रुयै फसंहैनो हाया अब्लाबोथ' प्राइभेटखौ फसंहैनो हायो। जेरै जोंनियावहाय केबिनेट मिनिस्टार दङ इउ.जि. ब्रह्म आरो बेबायदिनो गुबुन गुबुन EMफोर दङ। माने बिसिनाव बिसिमहालागै साननायनि सेन्टिमेन्टआ दङना गैया बेखौ मिथिया, खिन्थु गुफुर हालामाव बिथांमोना थांनानैहाय गोबां बाथ्राखौहाय बिथांमोना फोसावहैयो, खिन्थु बिनि थासारिखौ बिथांमोना माब्लाबा सोंनानै नायबोफेरदोंना नायबोफेराखै आरो बै जायगानिफ्राय बिथांमोननो माबायदि नलेजफोरखौहाय फरायसा आफादफोरा हरदों बेखौथ' जों मोनथिलिया। खिन्थु बेफोरबायदि साननानैहाय जुदि समाज सिबिनाय बा पाब्लिक सेवानि थाखाय बेफोरबायदि हस्पिटालफोरखौ खुलिना होयोब्ला निश्चय बै जायगायावहाय बहुद सनमान मोनगोन आरो रायजो राजाजों मानिजागोन। जेन'बा सनमान मोननानै जेन'बा बेबायदि बानायना होयोब्लाहाय उमुक फैदोंनोलै होनना बुंब्लानो माने रायजो राजाफ्रा खुसिजोंनो बेखौ वेलकाम खालामफैगोन आरोखि। आं बेखौ नुहुरदों, खिन्थु बेसिमहालागै साननाय बिथांमोननियाव सेन्टिमेन्ट दङ गैया बियो बिथांमोननि सायावसो डिपेन्ड खालामबाय आरो लोगोसे जोंनि बर' समाजनि गेजेराव 41टा गामि हाबनायजों लोगोसे दिनै सिरिनि गेजेरजों मा मा खामानि मावना होखो जोंनि गेदेरमा दैदेनगिरिफ्राबो बावगोमाबाय नामा? बे 41टा BTCआव सोदेरनो हामारदोंबा बे जायगायाव लामानिफ्राय मेडिकेलनिफ्राय आरो बिथांमोननि माखासे सुबिदा माबायदि जानांगोन? बियो ओरैबायदि, बिनि बाथ्राखौहाय आदायाबो निस्सय एसेब्लाबो हमदांनो हादों जानांगौ जे बिथांमोना माबायदि बाथ्रा बुंबोदों। माने माखासे बाथ्राखौ बिथांमोना एकदमबारे माब्लाबानि समाव हाब्बाय होननानै बुङो, ओमफ्राय माब्लाबानि समाव खामानिया मावगासिनो दं होनना बुङो। मावगासिनोजों हाब्बायजोंथ' बहुद दिफारेन्स दङना बाथ्राया। दा बाथ्राया जाहैबाय आसामनि CM बिथाङाबो बेखौ सोनाय जाबाय होननानै बुंबाय, नाथाय जोङो नुनो मोनाखै जे बै रायजो सभायावहाय
माने उल्लेख खालामहैनाय बा आवाज हैनाय भइस होनायखौ जों रायजो सभायावथ' नुवाखै। जेब्ला रायजो सभायावहाय पार्लामेन्टारि मोनसे बिलआ एमेन्डमेन्ट जायोब्लासो बिल पास जायोब्लासो जोङो बेखौ हाबबाय होननानै जोङो बुंनो हायो। खिन्थु आसामनिफ्राय जेरै बै बिएसि एकर्डआ जादोंना, बिएसि एकर्डआ इमिडियेट आसामनिफ्राय बिदि बिदि जाथिया बिदि बिदि अयथासार जाबाय, डिस्टार्ब जाबाय थाबाय, बिसोरनो बे बिएसि एकर्डखौ बानायना होदों। आसामनिफ्राय आसाम आयेन एक्टनिफ्राय बेखौहाय बानायना होनाय जादों। अब्ला बै रायजो सभायावहाय उल्लेख जायालासेनो नैबे आसाम आयेन एक्टनि थ्रुयै सोदोंब्ला बेखौहाय जों गनायनो हाया। आरो बै जायगानि जे मोनथाय बियो बन्सित जानानै थागोन। ओरै फारसेथिं आसामजोंबो मोनजोबहैया, बिटिसिजोंबो मोनजोबहैया। खारन रायजो सभायावहाय पार्लामेन्टारि बिल पास जाबायब्लासो माने बेखौहाय हजोंनिफ्राय सेन्ट्रेलनिफ्राय डाइरेक्ट बिसिनि थाखाय पेकेजआ फैफागोन आरो पेकेजआ बारायनांगोन। 600 कौटिब्ला 700 कौटि 800 कौटि बेफोरबायदि बारायफैनांगोन। खिन्थु 600 कौटियाव दे डिबेट खालामलांबावनांगौ बा 1000 कौटियाव दे डिबेट खालामलांबावनांगौ, माने बोखायलांबावनांगौ, नैबेब्ला जानो हाया आरोखि। दा खोनाखाबाय, जोंनि गोनो गोथो स्पष्ट जों सावरायनो बा जोंनि बुंनायाव गोनो गोथो बा गोरोन्थि जालांदोंबा जों निमाहा बियो। जोङो स्पष्ट माखासे पइन्टफोरखौ बुंनो रोङाबाबो जों नाजादों, जाहाथे जोंनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा एसेबाबो भिडिअफ्राव नुफ्लाङोबा जाहाथे बावगोमानायखौ एसेबाबो गोसोखांफिननाय, बा रायजो राजाफ्रा सोरबा गेदेरमाखौ बुंनो साननानै जुदि बावगोमानानै दंबा एसेबाबो गोसोखांफिननाय जों भिडिअखौ खालायफिनदों। दा जोंनि बुंनायाव गोरोन्थिफोर जादोंबा जों निमाहा बिनानै दोनथ'नाय जाबाय।